खुलुमबाय बाथौ बिमुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। बे समाव जोङो गुवाहाटी पाटगाव होननाय जायगायाव दंफैयो। जों मोनसे हाबाफारियाव जों बेयाव फैदों। बिगोमायानो जाबाय मुस्रि मानगोनां सकेन्द्र नाथ हाज'वारि। बिथांनि न'खराव जों दंफैयो। दा गिबियावनो जों बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन बिथाङा मा मावो आरो दिनैनि बे जि हाबाफारि बेयाव माबायदि मोनखो। दिनै मोनसे हाबाफारि, बे हाबाफारियानो जाबाय बान्द्रा आसार एबा जोबथा आसार सारादु। बे हाबाफारियाव दिनै नोलोबारि बाथौ गौथुमनि जानानैबो फैदों आरो 2 नं फुराबारि गामिनिफ्रायबो बेयाव बाहागो लाफैदों। दिनै बर' हारिनि आसार खान्थि एबा आसारजों दिनै बे जोबथा आसार एबा बान्द्रा आसार सारादु बेखौ खुंफुंनाय जादों। दिनै गिबियावनो गेदेमा नोंथांखौ बाथौ बिमुंसार जानो बरायग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मुङा जाबाय सकेन्द्र नाथ हाज'वारि। आं बर्तमान एयारपर्ट अथरिटि अफ इन्डियायाव सार्भिस मावो। आं एज एम फाइनान्स एसिस्टेन्ट जेनेरेल मेनेजार फाइनान्स हिसाबै आं दायो एयारपर्ट अथरिटि अफ इन्डियायाव खामानि मावगासिनो दङ। गुवाहाटी एयारपर्टआव बर्तमान पस्टिं गुवाहाटी एयारपर्टआव। साबायखर थाबाय। दिनै नोंथांनि खावलायनाय बायदि, हांख्रायनाय बायदि दिनै बेयाव बाहागो लाफैबाय आरो दिनै बे बान्द्रा आसारखौ खुंफुंबाय। दिनै माबायदि मोनदों दिनै गोसोआव? अनेक धन्यबाद। मोजाङै मोजां खालामलांबाय आरो जों सिगाङाव बेबायदि खालामफेराखैमोन। एक्सुवेलि एबार फार्स्ट टाइम खालामनाय मोन्दों। जोबोद गोजोननायबो मोन्दों आरो बयबो मोजाङै एकदम साननाय मथे खामानिया जालांदों आरो नोंथांमोननि हेफाजाबाव आरामै स्मुथलि खामानिया गासैबो जानानै थांदों। दिनै बे रुंसारि जानाया, बे रुंसारि जाय जादों, बिथाङा नोंनि मा जायो आरो बोरैहाय जेनेबा बिसिम सफैखो? दा जायनि थाखाय जों श्राद्धखौ खालामदों बे रुंसारिया जाबाय आंनि मादार इन ल'। नामा जाबाय कुसुमप्रभा ब्रह्म। बे जाबाय आंनि मिसेस। बे हौवासा गेदेर आंसुमान सासेया जाबाय उदित हाज'वारि आरो बे प्रबिना जाबाय जोंहा बिखुनजोनि खुरमा जायो, बिजामादै। आङो फार्स्ट लोगो मोन्दोंमोन जेला गुवाहाटीयाव आं फैयो। गुवाहाटीयाव फैनायनि उनाव सिनाखि बेबायदिनो जादोंमोन। सिनाखि जानायनि उनाव जोंहा मिसेसखौ लोगो मोनबाय। बेबायदिनो जोङो सिनाखि जानानै हाबाखौ खालामनाय जाबाय। बिनि बिमाया माबायाव मावोमोन, गभर्नमेन्ट प्रेसआव पार्मानेन्ट जब मावोमोन। रिटायार जानायनि उनाव 29 डिसेम्बराव रुंसारि जालाङो। आंनि गामिया जाबाय 2 नं फुराबारियानो। बेनिखायनो आं न'नि मानसिखौ कन्टेक्ट खालामहरनानै बा गामिनि जिथु दौरि बा गामिनि गाहायखौ कन्टेक्ट खालामनानै बेखौ बोरै खालामनांगौ बुंहरनाय जादोंमोन। आं गासैबो जगार पातिखौ हजोंनिफ्राय लानानै फैजोब, मानो होनबा बेयावथ' मोननोबो थाङा, आं रोङाबो। बेनिखायनो बेबायदि कन्टेक्ट खालामनानै न'नि मानसि आरो गासैबो कन्टेक्ट खालामलायनानै लाबोनाय जादों, गुवाहाटीयाव लाबोनाय जादों। गुवाहाटीयाव एक्सुवेलि बेबायदि जोंनि खाथि खाला दासिमबो जायाखै, बेनो फार्स्ट टाइम जादों।